हेलो फ्रेंड्स आंनि मुङा नीलेश्वर स्वर्गियारी एनएस आसाम चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबो बरायबाय। आं दिनै बे अफिसाव जेबो खामानि गैखाया आं दिनै बे तामुलपुरनि दैमा सेराव थानाय बे पार्कआव आं दिनै बेरायनो फैदों। बेनिखायनो नोंथांमोननोबो बे पार्कखौ आं एसे दिन्थिनो नाजादों। थ' फ्रेंड्स नोंथांमोनाबो बे पार्कखौ शेयार खालामफागोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो नोंथांमोना गोजोनगोन बेखौ सानबाय। अन्नानै बे भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोबा आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक खालाम। दा फै जों पार्कआव बेरायहैनि। लामाया जोबोद मोजांथार बे पार्कनि लामाया। बेवहाय गोबां मानसिफोरा बेरायनो फैयो मोना पार्कआव। बे पार्कआव बे सालायगिरि बिथांमोना मोनसे बे पार्कआव आलासिफोर जिरायनो थाखाय मोनसे नैबे न'खौ बानायना दोनो। बे मोनसे जोबोद सुबिदा गोनां जाना फैदों। बेवहाय गोबां VIP मानसिफोरा फैनानै रेस्ट लाहैयो। जों बे न'आव एसे हाबनाय नायदों माबायदि परिबेगा इमान चेयार दोङो, इमान फेसिलिटि होना दोनो बे पार्कआव। बेवहायनो सारमोना सारमोना बेवहाय जयो जिरायो। जों दा बेवहाय डिनार खालामनो सानदों। जोंनो एसे डिनार होनो नायदों बिथांमोना। फ्रेन्ड्स नैबे जोंनो बागाननि कमिटिया जोंनो डिनार होदों। जादों दा तामुलपुर पार्कनि केन्टिन। बिराद समायना आरो पार्क।
फ्रेंड्स दिनै बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नो सानबाय जुदि नोंथांमोना सोरबाफोर भिडिअ एलबामफोर शुटिं खालामनो गोसोब्ला बे पार्कआव नोंथांमोना खालामनो हागोन बेयो बेस्ट जागोन बेहाय शुटिं खालामनो नोंथांमोना बेवहाय शुटिं खालामनो हागोन दा जोबनायाव आं बे नैबे जाख्लायाव आं गाखोनानै एसे इन्जय लानो सानदों नोंथांमोना इन्जय लाफादो नैबे जाख्लायाव गाखोनोसै आं बे बाख्लायलांनोसै बेवहाय वा बेस्ट नायदो लोगोफोर गोबां सिख्लाफोरा बेवहाय बेरायनो फैदों जिरायनो फैदों थ' थेंक्स